वाइसबे आगो तला न्यू दिल्ली ति एयरप्लेन रकाइ नथांगे आरो सिबरनि ज्ञान एक्स्ट्रा ज्ञान सफाइको खाइनो नाङो चिन स्राइरक न तेबो ब्रड खाइनो नाङ चिनि बयरो मा फोरमानि मिक्स मैरिज माने बुइबे मैरिज खाइके स्राइरक आव तेबो स्टैंडर्ड नङो सिबो रोङो सिगादे हाइनबा चिनि अर काइजाल हाके ता वाथिलंबाय सिनाय बिल काइजा तंगे उसराइले पामुक नाइबा मुसास नुया ता गरन स्राइ आसाइ हाके वाइसबे आगो तला न्यू दिल्ली ति एयरप्लेन रकाइ नथांगे आरो सिबरनि ज्ञान एक्स्ट्रा ज्ञान सफाइको हाइनबा गै जों बयनि बर' बायबो काइजोंनाय इके आं तो वाना मानि बनि बागै गोगोरि खिनाहि तमले ईश्वर ब्यानि तो केरoi रबाय थाबाय के हामबाय राय गरे के हामबाय आं खुसिंगा बर'नि जे मालाय मान बागै काइ तोर बर'नो अमहाय के सुखि के पाउथं तेबे बनि के चिनि बुकु पापा हुनि जे प्रपो एक्स्ट्रा ऑर्डिनरी द चैलेंज लाइफ हो माने फेस खाइन मानो वेलकम खायो तंथुजा तंहया वेलकम खायो के जेकुनु सबै पनि वान समनि दिनसे एक्स्ट्रा खाइमा बे एक्स्ट्रा अमो के काइसा जों फेसबुक नुखा जे अमो न फैलांखना चिनि तिपासा निपा चिन बरन बिसिङो नेरामिस सारनाय हतिनि आंगो अबो मुसुमानि नेरामिस सार नि कमिना जे प्रफेसर चिन बर हाय मांसमं सार प्रेसार डायबिटिस रो मानसिन बायसि सिगादे आं नेरामिस के सारो मुसु मानि दिनै पहिला रेकर्ड खाइनाय चिन बर बिसियो नेरामिस के आब गरै मैहाम गरै बेरमा गरै कालबारिनि साम बेलाय के रेकर्ड के बियो आन हामजाक मानि आन जाजाक मानि बाक्सा के अमते हेर म साबो र ग्रिना ब्लैक या इन बागै ते कॉन्स्टिट्यूशन रंगुई बाइबल न रंगुई गीता ले तो ताऊ ग्रिना तो जालिया गीता सा तो तेसा कोरोन खामता वी अंडरस्टैंड एवरीबॉडी अंडरस्टैंड so belai ke India is secularism India is secular country so we are in unity in diversity so thank you very much mina ji nonbu belai he will be my daughter my son-in-law okay he will be my son-in-law she's like my daughter okay